was speaking with has put your call on hold. Please. बावगारलांनो हामारबाय आरो नों आंनि थार गोरबोजों अननाय होनायखौ जेबो नङा दे। गोरोन्थिया नोंनि नङा आंनिसो। फोथायनायखौ आंसो लाखिदोंमोन नाथाय नों लाखियाखै। बै लामाजोंबो हान्थिबोबाय आं जाय लामाजों हान्थिबा आंहा गाबनांगौ दंमोन। बै लामाजोंबो हान्थिबोबाय आं जाय लामाजों हान्थिबा आंहा गाबनांगौ दंमोन। आंनि उनावबो जुदि आं बायदि लोगो मोनबावोबा बिजोंबो टाइम पास दाखालामसै। सोदोब गैयै गाबनाया खोनानाय गाबनायनिख्रुइबो बांसिन दुखु होयो। सोदोब गैयै गाबनाया खोनानाय गाबनायनिख्रुइबो बांसिन दुखु होयो। सिंनिफ्राय गावस्रानाय सुबुङा जेसेबांखि मिनिस्लुआ मानो बिखौ मोखाङाव नायब्लानो सिनायनो हायो। हारसिं थानो सोलोंसै आं बे बारनिफ्राय जायखौ थार गोसो गोरबोजों मोजां मोनो। बेनो माथो बांसिनसो दुखु होलांसिनो। रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम आंनि मिनिसुला महरखौ गोमजोर खालामलांनो हानायनि।